बेयो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वराव मागो दमासिनि बाजार जादों आरो बे बाजाराव नाया गोबां रोखोमनि आरो बेदराबो गोबां रोखोमनि आरो मैगं थाइगं फाननाय बायनाय जागासिनो दङ। नानि बेसेना गोदोनिख्रुइ बिथांमोना बुंनाय बायदिब्ला नाखौ बिथांमोना मागो दमासि होननानै गोबां बेसेनाव लायाखै होननानै बुंदों आरो अमा बेदरनि बेसेना सिगाङाव 260, 280 रांमोन आरो नैबे मागो दमासिनि बोथोराव बिथांमोना दिनै 300 राङै फानदों होननानै फोरमायदों। गोदोनिफ्राय फानबाय थानाय जायफोर फालांगिरिफोर दङ बिथांमोना दिनै मोनसे हानजाया माद' मास 12सिम बिथांमोना अमा फानदों होननानै फोरमायदों आरो दिनै बाजारनि जि थासारि जोबोद मोजां आरो बेवहाय गोबां मैगं थाइगं फाननायखौ जों नुनो मोनदों। नोंथांमोना भिडिअखौ ओरैबायदि नायलांबाय। আজি বাক্সা জিলাৰ গুৰেশ্বৰ অঞ্চলত ভোগালী বিহুৰ উখল মাখল পৰিৱেশ। সকলো মানুহে ওলাই আহি মাছ মাংস সকলো ধৰণৰ চব্জিবিলাক আছে গোটেইবিলাক কিনিছে আৰু ভাল লাগিছে আজি। আৰু এই পৰিৱেশত আমি মানে যাতে 2021টো সকলোৰে বাবে মংগলময় হওক তাৰে কামনা কৰিছোঁ আৰু সকলোকে ভোগালী বিহুৰ আন্তৰিক অভিনন্দন আৰু শুভেচ্ছা জনাইছোঁ। মানে কেনেকুৱা ধৰণৰ পৰিৱেশ ইয়াত উখল মাখল পৰিৱেশ, মানুহে তাৰমানে একো ভয় ভীত নোহোৱা কোনো ধৰণৰ হেৰি নাই। ইয়াতে গোটেই সকলোবোৰ মানুহ ওলাই আহিছে। মানে কি পায় ইয়াতে মাছ আপোনাৰ চিতল মাছ ওলাইছে, ভকুৱা মাছ ওলাইছে, ৰৌ বৰালি গোটেইবিলাক মাছেই পোৱা গৈছে আৰু মাংসৰ বজাৰতো বহুত মানুহৰ ভিৰ দেখা গৈছে। শাক পাচলিটো মানুহে এনে কিনে, ধৰক কোনোবাই যদি আজি 1 কেজি কিনে আজি 4 কেজি কিনিছে মাছ, বা ধৰক 2 কেজি কিনা মানুহে 4 কেজি কিনিছে। বহুত মানুহে মানে বেছি কৰি নিছে যাতে ভোগালী বিহুত বহুত মানুহ আহে বা সকলো মানুহে খায় সেইখিনি। অসমবাসীক কি জনাব বিচাৰে? এই হিচাপতে মই গোটেই অসমবাসীক ভোগালী বিহুৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু অভিনন্দন জনাইছোঁ। সকলোৰে সুখময় হওক, হেৰিবিলাক বেমাৰ আজাৰবিলাক দূৰ হওক
এই কৰোণা যাতে আৰু দুনাই ঘূৰি নাহে কেতিয়াও আৰু মানুহৰ সকলোৰে মই খুব সমৃদ্ধি কামনা কৰিছোঁ दिनै जोंहा बाक्सा जिल्लानि गरेस्वर दिनै मागो दमासिनि बाजार जादों किल' 300 थांदों जों दा माबा फुथारनाय जादों आरो जों फुथारबावगोन मानैसो फुथारगोन बाजारा खोब मोजां जादों दिनैनि थाखाय मागो दमासिखौ लानानै गासैबो बेफारिफोरा 300खौनो फानदों जोंबो 300 फानदों मा ना फानदो जोंना सिलभार दं हुकुवा कमलकाट ग्रासकाट ना बुलि रौ बेखिनियानोल' बेसें किल' थर 2.5 केजिनि सायाव सिलभारा 300 2.5 केजिनि सिंनिया माने 250 आरो 4 केजिनि सायाव 500 ना बुलि 700 600 हाइ जोंनियाव 6 केजि सिलभार आरो बेलेगनियाव फैदो 12 केजि 10 केजि गिदिर थांनाय बोसोरनिख्रुइ एसे माबादो खिन्थु नैबे जेनुइन दामाव फानदो सिगां माबा बिहु माबा नङा आरो जेनुइन एखे सोलिबाय थानाय दामाव फानदो रेगुलार 300 टाका फानो दा दिनैबो 300आनो फानदो बुंनो हाया इखो लास्टावसो हिसाब खालामखांनासो किल' बेसेबां ना 300 टाका किल' अमा बेदर बेसेबां फुथारदो 7टा फुथारबाय जों माबा जोब्बाय नि मानैखौ आरो दा दिहुनांदों मा ना फानदों नोंथांमोना दा नाया दा नैबे दा ग्लास काट दोङो बेनिफ्राय आरो भुका ओमफ्राय सिलभार बेसेबां किल' आरो किल' दा नैबे दा जों माबा 300 के फानबाय थादो मा ना बे नैबे माबा ग्लास काट 300 ओमफ्राय मा ना हा मा ना दं आरो नायाथ' थिग देनायगा जोङो फानजोब्बाय सिलभार ना दोङोमोन सिलभार ना फानबाय ओमफ्राय भुका दोङोमोन भुकाखौबो फानबाय सिलभारा किल' बेसेबां सिलभारा माबा 300 सिलभारा 300 बुका बेसे भुकायाबो 300आवनो फानदो जों एखे दामावनो होबाय फानबाय थादो बे खै किल' दङ मासेयाव मासेया नैबे 2 किल' 700 ग्राम दङ 2 किल' 700 हाइस गिदिर बेसेबांखो हाइस गिदिरा दा जोंनिया बर्तमान दा मोननाय हिसाबै हाइस गिदिरा इसिनानो आरो 2 किल' 700 बहानिफ्राय लाबोदों बे बालाबारिनिफ्राय